नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर सुखु दुखु टेनसन प्रब्लेमनि गेजेरजोंबाबो आइराखि थियेटारा माने जोबनाय लामायाव फैबाय आरोना दा जों रौतायाव दं दिनै 26 जानुवारि 26, 27, 28 लास्ट श' आरो जोंना ओमफ्राय जों आंनि रुम बा बाबुनि रुमा एक्सट्रामोन खिन्थु जोङो मोसाग्रा गथ'फोरजों ज' थानो होननानै बे ब्रह्म मन्दिर आरोना रौतानि माने बेयाव हल बायदि न' दङ बेयावनो थाजोब्बाय आरो जों गासिबो गाहायावनो फ्ल'रावनो थाजोब्बाय आरो गासिबो जमा थानि होननानै जोबनो जानायखाय ओमफ्राय दा फार्स्ट नाइनि थाखाय जों श' खालामनो थांसै नायनोसै रौतायाव माबायदि थाङो सानथामल' श' खालामनो मोनसिगोन आरोना न' थांसिगोन जोङो लोगोफोर लास्टखाय बिदि थादों जों गथ'फोरदो आगै जुरदांदो इयाव थाफादों गथ'फोरदो आबु पामफ्लियाबो नै इयावनो थादो स' मोखां नायलायलाय थानोसै होननानै लास्ट पेन्डेलखाय आरोना बिदि हलावनो थाबाय जोङो रुम खाथियाव जि मोजां दं आरोना जोंनि रुमा बेनो बिथांमोननि बे जात्रा पार्टिखौ नायहैनानै मोदोमा गुदुं जादोंमोन जे जोंबो जात्रा पार्टि खुलिनो हायो होननानै बिथांमोनानो जाबाय सतीश चन्द्र बसुमतारी दारेन्द्र बसुमतारी बिथांमोना धन सम्पति महर मोखां बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया मोजां मोननाया सुबुङा नारसिननानै बे सोमजियोसो मोननै गोसोनि अनेक फिलिंसार्स जादों मोजां मोननाय बे बाथ्राखौ नों जोबोद मोजाङैनो मिथिखायो बिदिब्लानो मोजां मोनबाय आरो बुंबाय ना बे जोनोमावनो बे जोनोमावल' माने आं नोंखौ सात जोनोमावबो मोजां मोननो हाया बे बाथ्राखौ अराय सम Salve, nani gösteri ya? Güzel.
फार्स्ट नाइटआ जोब्बाय आरोना दिनै आब' मानसि बुथारदों इयो जेलाव लांनांगौखौ जोब्बाय दिनै जोंना रौतायाव बिराद दुखुनांथाव फार्स्ट नाइटआ जोब्बाय गाबोन आरो साननैल'सै बिदाय जासिगोन जोंना जासिगोन जोंना